फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दख'रा बड'लेण्ड बुब्लियाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। फैगौ जानुवारि 26, 27, 28 आरो 29 2023 मायथाइयाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेखायनो दिनै दख'रानि सिङाव थानाय गासिबो गामिनिफोरनिफ्राय नारा हानायनि हाबाफारि लादों। बेखायनो बेयाव जोंबो थांनो थाखाय रेडि जागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नै जोंहा थांनो ओंखारबाय मिटिंनि थाखाय नारा होनो थांगासिनो। बेयाव लोगो मोनसै दै। नै जोंहा मिटिंनि नारा होनो थांगासिनो। नै खासिलायलाय नै नायलांबाय थादो जोबजासिम दै। दा मोनहैबासो इन्ट्रा जागोन भिडिअआ। जि मानसि जागोन। जों जायगायाव सहैबाय। हानोसै आरो ओइथिं दंजोबो मानसिफ्रा नै नायलांबाय थादो होनबा हानायखौ न लोगोफोर। सेंग्राफ्रा जोंनिया जागायहांबायनो नायलांबाय थादो नै फैबाय मानसिफ्रा ओइथिंबो ओइथिंबो ओइथिं फैदो नै मोजां दै मोजां नुदो दे ओइ हाहांबायनो नै ओइथिंबो हादो नै मानसिफ्रा ओइथिंबो हाजोबदो हागासिनो मिथुन नारा बोरै नांदो मोजां ना नायजोबो नै बिथां बानायाबो लागायगासिनो बड'लेण्ड रादाब निउस फैदो सम जाबाय नै मानसिफ्रा फैजोबबाय ओइथिंनिफ्राय नै दोनथ'लायनाय नै जोंनि ग्रुपआ जाबाय थादों आरो ना ओइथिं ओंखाम संनाया ओइथिं फैगासिनो नै मानसिफ्रा ओंखाम जानो ओंखारदों आंबो नै बिथांमोना जोंनि गामिनि हागासिनो ओइ होख्लायगासिनो जोंनिया नेक्स्ट आरो माबे गामिनिफ्राय फैदों जों मिथिनो नाजानि नोंथांमोना माबे गामिनिफ्राय फैदों जोङो जौगापुरनि साबेसेसो फैदों जोङो 15 जनसो फैदों फैबाय थानाय समाव माबायदि मदद होनांगोन बेबायदिनो मदद होलांबाय थागोन जों नंगौ बे समाव जों मिथिना मोनबाय जे रौता दख'रानि सिङावनो थानाय जौगापुर गामिनि सेंग्राफ्राबो खोब गोसो होनानै बे दिनैनि बे जाना जाबाय नै रायजोफोर नै गासैबो ओइथिं जाजोब्बाय सोरबा जायाखै जों जानोसैसो दासो ओंखाम जोंनिया नै जागासिनो अमा नोंसो थांसै जानो दे थांबाय दे